हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सनमान लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जादों आं बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों मानो होनोबा माखासे मानसिफ्रा दायो कमेन्ट खालामनानै बुंहरदों आरो आंलायनो माने एगेन्स्ट पार्टिनि मानसिनो जायनि थाखायसो आं माने दायो सरकारनि एगेन्स्टआव दायो बाथ्रा बुंगासिनो दं होननानै माखासे मानसिफ्रा माने कमेन्ट खालामहरदों आरो बारा बुरजा मानसिया नङा साफा सानै मानसिफ्रा दायो बेखौ कमेन्ट खालामदों आरो बेजों लोगोसेनो साफा सानै मानसिया बेखौबो आंनियाव बुंहरदों जेनेबा नोंथाङा पास जादों होननानै बुंदों जे फरेस्ट गार्ड आरो BCDC सेक्रेटारियाव दा बिनि आंनि माने एडमिट कार्डखौ बिहरदों आरो दा बिनि माबाखौ आङो स्क्रिनशट नोंथांमोननिसिम हरगोन आंनि एडमिट कार्डखौ आङो फरेस्ट गार्ड आरो BCDC सेक्रेटारि मोननैयावबो आं इन्टारभिउ होनानै फैदोंमोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम दाख्लैनो एडमिट कार्डखौबो हरदोंमन अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बे स्क्रिनाव आरोबाव होबावगोन आरो बेजों लोगोसेनो माखासेया बेखौ बुंदों नोंथाङा गाव साख्रि मोनैखायसो नोंथाङा बे बाथ्राखौ दायो बुंगासिनो दं होननानै बुंदों आरो माखासे मानसिफ्रा दा बेफोरनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों ओरैनोथ' आङो मालायफोरनि कमेन्टखौ लानानै बेबादि भिडिअ लाबोफेरनाय जायामोन नाथायबा दायो जोंहा बे स्टुडेन्टफोरनि एसे मामला नालाय दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय आं गिबियावनोथ' बेखौ बुंहरनो सानदों जायफोर बिथांमोना बुंदों जे आं माने पलिटिकेल पार्टिनि मानसि होननानै आं गिबियावनोथ' बेखौ बुंहरनाय जायो आं मोनसेबो बेबादि पार्टिजों सिगांनिफ्रायनो आंल' नङा न'खरनि जोंहा रावबो फेमिलि मेम्बारा बेबादि पलिटिकेल पार्टिफोरजों जोंहा सोमोन्दो गैया आंथ' आरो बेखौ बुंखादों दहायबो नोंथांमोननिसिम भिडिअनि सिगां जा BTRनि इलेक्सन जाना थांनाय जों बेहाय न'खरावनो गासिबो जोंहा UPPLनो भट होजोबनायमोन आं बेखौ सिदायैनो बुंखायो बेहाय लाखुमानाय जेबो बाथ्रा गैया आं दहायबो नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखादों दा बिनिफ्राय माखासे मानसिया बेखौनो बुंहरदों आरो नोंथाङा एगेन्स्ट पार्टिनि जानायखायसो नोंथाङा दायो सरकारनि एगेन्स्टआव बाथ्राखौ बुंगासिनो दं होननानै बुंदों आं बेखौनो बुंनो सानो जेनेबा स्टुडेन्टफोरनि जानानै माबा मोनसे मोजां बाथ्राखौ बुंहरनायाव मायाबा मोनसे जायो नामा आरो मानि थाखाय खिथाव अर नांनाय बादि बिथांमोना जादों जेनेबा मानि थाखाय सैथो बाथ्राखौ बुंहरनायखायसो बिथांमोना एसे माबा मोन्दों नामा फालाय गोसोफ्राव दुखु नांदों नामा फालाय बिथांमोना आं बेखौ बुंनो सानदों आरो जेनेबा स्टुडेन्टफोरनि जानानै आं मोजां पइन्टखौ लाबोबाय जेनेबा मानि थाखाय OMR सिटखौ होआसै मानि थाखाय कार्ड मार्कखौ होआसै सोर केन्डिडेटआ बेसेबां मार्क मोननानै रिटेन एग्जामाव पास जानो हाखो सोर केन्डिडेटआ बेसेबां मार्क मोननानै बाइबायाव क्वालिफाइ जानानै साख्रिखौ मोननो हाखो दा बेखौ मानि थाखाय खोन्थायाखै होननानै सोंहरनायाव सरकारनिसिम कुइसन खालामनायाव स्टुडेन्टफोरनि जानानै आरो गावबो सासे स्टुडेन्ट हिसाबै सोंहरनायाव माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा बेहाय बबेबा मोनसे पार्टिनि खोथाया थांदों नामा आं बेखौ बुंहरनो सानो दा बिनिखायनो आं एबारावथ' बेबादि आं रिप्लाइथ' होखाला साफा सानै बाथ्रा बुंनायाथ' बेबादि बुंखागोनखा सुखुखानाय नङा बेबादि थोंजोङै बुखि हरजानायखौ दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय फैदो माने आं पास जायैखायसोलायनो आङो दायो बे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय आं सिगाङावबो रिटेन एग्जामनि बे जानायनिफ्रायनो रिजाल्ट होनायनिफ्रायनो आं बेखौ बुंहरबाय थाखादों मानि थाखाय कार्ड अफ मार्कखौ होआखै बेसेबां केन्डिडेटफ्रा बेसेबां सोर बेसेबां मार्क मोननानै रिटेन एग्जामाव क्वालिफाइ जानो हागौ बिनि मार्कखौ मानो क्वालिफाइं मार्कखौ मानो होआखै होननानै आं सिगांनिफ्रायनो कमप्लेन हरबाय थाखादों आं माने भिडिअ लाबोखादों आरो दा नोंथांमोना ओरैनो दा एगेन्स्टआव बुंबाय नालाय आङो सरकारनि एगेन्स्टआव बुंनाय बायदि जाहैबाय नालाय CSPनि एगेन्स्टआव बुंनाय बायदि जाहैबाय नालाय दा बिनिखायनो दा बेखौ नायनानै बिथांमोना दायो कमेन्टखौ होबाय आरो नाथायबा सिगाङाव माबायदि भिडिअ लाबोनायमोन बेखौ नायालासिनो दायो बिथांमोना बेबायदि कमेन्टखौ होबाय आरो दा बेखौलाय मा बुंबावनो दा मानसिफ्रा मा सानलायबाय थाथोंसै आरो दा आंथ' आरो स्टुडेन्ट हिसाबै आरो स्टुडेन्टनि जानानै आं बे बाथ्राखौथ' होखाबायानो थागोन जेराव जेबो कार्ड अफ मार्क गैया जेबो ट्रेन्सपारेन्सि होननाय बेहाय जेबो जायाखै बोरै सेलेक्ट खालामदों बेखौ रावबो मिथिनानै मोनाबा दा बेवहाय जोङो बेखौ गावबागावनि बाथ्राखौ जों लाखिलायाबा बोरै जानांगौ जाखो इयुनावबो बेबादिनो जालांबाय थागोन जुदि जोङो दानिफ्रायनो माखासे एक्सनखौ लायाबा जोङो सरकारनिसिम बेखौ खुदै साराबा बे इयुनावबो बेबादिनो जालांबाय थागोन दा बेनिखायनो जोङो इयुनखौबो साननानै दानिफ्रायनो माखासे एक्सनफोरखौ जोङो लानो नांगोन सरकारनि एगेन्स्टआवबो लानो नांगोन जों गासैबो खामानिखौ मावनांगोन खुदै सारनायबो जों लानो नांगोन गासैबो खामानिखौ मावनांगोन अब्लासो सिस्टेमाव सुद्रायनाया जागोन ओरैनो खोथा बाथ्रायाव परिबर्तन जागोन बेबादि होननानै जों गासैबो फोथायलायबा बेबादि जाया जोङो मा नुदों दायो मेगनजों माखौ नुनो मोन्दों बेखौ नुसेयावबो जोङो दायो जेबो जोङो एक्सन लालायाबा बेयो जोंनिनो उन जोलैनि थाखायबो माने बेबादिनो जालांबाय थागोन आरो आं बेखौनो बुंबाय नोंथांमोननि थाखाय आरो दायो सोर मा कमेन्ट खालामलायबानो जाबाय नाथायबा आंहा मा बाथ्रा बुंनांगौ दङ आं बेफोरखौ बुंलांबाय थागोन आरो बेल' नङा आं भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननिसिम जेसेबांखिनि भिडिअ लाबोनांगौ लाबोबाय थागोन नाथायबा सोर मा कमेन्ट खालामदों बिनि सायाव आं एबाराव माब्लाबाबो भिडिअ लाबोला आरो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय शेयार खालामबानो जाबाय बे भिडिअखौ दा बेखिनियामोन गोजोन्थों